खुलुमबाय दिनै 2023 मायथाइनि 8 जानुवारि नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनैनि सानसेयारि खौरांखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना दासिमबो एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ नोंथांमोनहा खोनासंलांनो हागोन खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंलांदो चिरां जिल्लायाव UPPLनि मावख'खौ सावदों चिरां जिल्लानि बिजनी फानबारिनि 18 नं मानास सेरफां ब्लक UPPL मावख'खौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा अर सावनानै गालांदों जाथायनि सायाव 18 नं मानास सेरफां ब्लकनि आफादगिरि सुरेश दैमारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला फानबारियाव हेन्डलुम डिपार्टमेन्टनिफ्राय क्लास्टार बानायनाय जादों बेनिनो बेसेन गोसा आइजें आइलाफोरा UPPLनि मावख'आव दंमोन नाथाय सिनाय मोनै सुबुंनि अर सावनानै होलांनायाव सि दाग्रा बेसेन गोसा आइजें आइलाफोरा खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे मावख'आव थानाय लेखा बिलाइ फोरमान पत्रफोराबो खामनानै गासैबो सेवहांगार जाजोबदों होननानै फोरमायथिदों सुरेश दैमारिया आरो बे जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनानै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो थाखायबो दाबि खालामदों बिथाङा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि कन्ट्रेक्टर गौतमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि आरो BPFनि बारग' MLA हितेश बसुमतारी बिथांमोनखौ क'क्राझार पुलिसा हमदों नाथाय मा जाहोननि थाखाय बिथांमोनखौ क'क्राझार पुलिसा हमदों बेनि सायाव क'क्राझारनि एडिशनेल SPआ फोरमायथिदों दि गोदानै हाथियार लाग्रा आफाद दानो नाजानायनि खौरां मोननायनि सायाव बिथा खालामनानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिक्रम दैमारि आरो हितेश बसुमतारीखौ हमनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो नायबिजिरनो जागासिनो दं होननानै फोरमायथिदों एडिशनेल SP नबनीता शर्माया आरो बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला हितेश बसुमतारीनि न'निफ्राय हाथियारजों लोगोसे गोथां गुलि हमनो मोन्दों आरो दा दावराव देख्रेब नार्जारिखौ 14 साननि जुडिसियेल कास्टडि आरो बिक्रम दैमारिजों लोगोसे हितेश बसुमतारीखौ 5 साननि पुलिस कास्टडियाव लानाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों एडिशनेल SP बिथाङा नाथाय बेफोर गासैबो साजायनायसो होननानै फोरमायथिदों हितेश बसुमतारीनि अनजालि बिसिया बिथांजोआ फोरमायथिदों दि जेबो वारेन्ट गैयालासे सोरांसि 3 रिंगासो समाव वाल बारनानै फैनानै पुलिसफोरा दरजा खोरखि बुफैदों आरो हरनि समाव हरखाब बेबायदि नुजाफैनायाव गोजौनिफ्राय बिथोन फैदों होननानै पुलिसा फोरमायथिनानै लादों होननानै बुंथिदों हितेश बसुमतारीनि अनजालि बिसिया लोगोसे पुलिसफोरा हितेश बसुमतारीखौ हमनायनि अनगायैबो मबाइलजों लोगोसे फोरमान बिलाइफोर आरो बेंकनि डिटेल्सबो लांदों होननानै फोरमायथिदों जायनाखि हितेश बसुमतारीखौ हमनाया मोनसे राजखान्थि सोलो बेनिखायनो बेनि सायाव बिजिरनाय नांगौ होननानै दाबि खालामदों बिथाङा बिथांनि अनगायैबो बिक्रम दैमारिखौ हमनायनि सायावबो बिक्रम दैमारिनि अनजालि बिसिया फोरमायथिदों दि हरनि 3 रिंगायाव पुलिसफोरा फैनानै बिसिनाखौ बुग्लुं बुसि खालामनानै नागिरफैदों आरो लेपटपबो नागिरदोंमोन नाथाय जेबो मोनैलाय गंनै मबाइल लानानै थांदों आरो क'क्राझार SPआ लेंहरदों होननानै बिक्रम दैमारिखौ लानानै थांदों समाज बिजोङाव हारिनि खोथा जौगानायनि खोथा हारिया मा जालांदों बेफोरनि सायाव खोथा बुंनायखौ जानो हागौ सोरबा गाज्रि मोनदों बेनिखायनो बिक्रम दैमारिखौ पुलिसा हमदों होननानै बुंथिदों बिक्रम दैमारिनि बिसिया दाय गैयै सासे सुबुंखौ गामियाव थांनानै जेबो मिथिहोआलासे बेबायदि हमनानै लाबोनाया गोरोन्थि जादों होननानै बुंथियो आरो सोलिबाय थानाय सोरखारनि समाव जाहाथे बर' हारिया बेबायदि खालामजाया बेनि थाखायबो खावलायहरो बिक्रम दैमारिनि अनजालि बिसिया बिथांमोननि अनगायैबो पुलिसजों हमजानाय समाव बिक्रम दैमारिया बुंथिदों दि रायजो राजाफ्रा गोख्रों जानो नांगोन जों हारिनि खैफोदखौ लुबैयाखै होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावदों दि पुलिसजों गुलि गावजानोबो हागौ एनकाउन्टार खालामजानोबो हागौ आरो बुथार जानोबो हागौ नाथाय बेफोर जेबो नङा आरो जि नुदों दिनै आंजों जादों उनाव सोरजोंबा जागोन आरो गासै बर'जोंनो जागोन होननानै बुंथियो बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बुंथिदों दि रायजो राजाफोर नोंसोर दागि आरो सैथोजों सोलि हारिनिसो खामानि मावदों हारिनि बेरेखा जेबो मावाखै बेखौ बयबो नुगासिनो दं होननानै बुंथियो आरो हारिखौ खौसे खालामनानै हारिनि जेंनाखौ सुस्रांनो नाजानायावनो जोंनि सुथुरा आरो सहायनो हायै माखासे मानसिफोरा गावसोरनि मुंखौ गाज्रि जाजानो गिनानै जोबथेसालियाव दैथायहरदों आरो सिगिसग' खालामनो नाजादों आरो बेफोर गासैबो राजखान्थिजों सोमोन्दो गोनां होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया बेनि अनगायैबो बिथाङा खावलायहरबावोदि रायजो राजाफ्रा सैथो आरो असैथोखौ सिनायनानै ला सैथोखौ गाबथानो हायैयावनो असैथोजों सोलिनायनि थाखाय हारिया खैफोदाव गोग्लैदों होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया पुलिसानो गुबुन सासे पुलिसखौ गुलिजों गावथारदों धेमाजियाव आसाम पुलिसनि सासे साब इन्सपेक्टरा आजिरा मोननाय SPखौ गावथारदों हानै जेंनाखौ लानानैनो बे गावथारलायनाय जाथाया जादों होननानै पुलिसा फोरमायथिदों रिपर्टनि बायदिब्ला गुलि गावग्रानि मुङा
आलक कुंवर आरो गावथारजाग्रानि मुङा अमल्य बर'आ बिथाङा अरुणाचल प्रदेशनिफ्राय आजिरा मोननाय सासे एसपि मोन। फोरमायथिनाय बादिब्ला आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर आलक कुंवर आरो बारग' एसपि अमल्य बर'आ बिथांमोनहा हा बायदोंमोन, नाथाय हानि सिमाखौ लानानै सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन। बेयावनो साब इन्सपेक्टर आलक कुंवरआ सार्भिस पिस्टलजों अमल्य बर'आनि सायाव गरनै गुलि गावदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। गुलि गावनाय जाथाय जाखांनायनि उनाव आलक कुंवरआ गावनो पुलिस थानायाव थांनानै गावखौ गथायहैदों। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर आलक कुंवरआ डिब्रुगड़ सदर थानायाव पस्टिंमोन आरो बे गुलि गावनाय जाथाया धेमाजिनि बेपारा ओनसोलाव जादों। मोनसेनि उनाव मोनसे दुंहाव थासारि बिटिआर ओनसोलाव। क'क्राझार लकसभा एसटि खथाया थागोन ना थाया बेखौ लानानै सांग्रां दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जिंगा सिबाय थानायनि गेजेरावनो बिक्रम दैमारि, दावराव देख्रेब नार्जारि आरो हितेश बसुमतारी बिथांमोनखौ क'क्राझार पुलिसा हमनायखौ लानानै आरोबाव बिटिआरआव गोबां गुदुं बारा बारनायखौ नुनो मोन्दों। जायनाखि बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारीनि न'निफ्राय हाथियारजों लोगोसे गुलि मोननायनि अजद होदों क'क्राझार पुलिसा। नाथाय बेफोर गेदेर गेदेर हाथियारा बर' बिदा फंबाय बिब' बिनानावनि ना सोरनिबा फाव फान्दायनायनि होननानै सोंथि खालामदों गर्जन मुसाहारिया। जायनाखि प्रमद बर'आ गोजोन फैबाय होननानै खनले खनले बुंथिदों आरो बिटिआर गोरोबथायाबो गोजोननिनो गोरोबथामोन। अब्ला गोजोननि गेजेरावनो बेफोर गोजोन गैयै थासारिया माबोरै जोनोम जानो मोनखो होननानै सोंथि खालामदों आरो दासिमबो हाथियारखौ बोखांजोबनो हायाखै नामा होननानै गर्जन मुसाहारिया सोंथि खालामदों। लोगोसे बुंथिबावदों दि भारताव गोबां एजेन्सि दं, जेरै आइबि, सिआइडि, इडि, पुलिस, एनआइए, नाथाय दिनैसिमबो बर'नि हायाव हाथियारानो हाथियार आरो बेफोर हाथियारा सोरनिबा फाव फान्दायनाय ना जोंनि बर'निनो सोरनिबा फाव फान्दायनाय होननानै सोंथि खालामो गर्जन मुसाहारिया। लोगोसे बुंथियोदि बिक्रम दैमारिया जेब्लाबो जाख्ल'नायनि हेंथायै खोथा बुंग्रा सासे सरासनस्रा सुबुं आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो जाख्ल'नायनि हेंथा खोथा बुङो। बिटिआर गोरोबथाया मोजां नङा होननानै बुंथियो। खमताफोरनि हेंथा खोथा बुङो। बर' हारि हिसाबै बर' हारिनि रैखाथिनि खोथाफोर बुङो आरो बिथांमोनहा बेफोरनि सायाव खोथा बुंबाय थानायावनो बिथांमोनखौ हमनाय माने बेफोरनि सायाव खोथा बुंनायनि थाखायनो हमनाय जादों होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। हरनि समाव आयेन बेरेखायै दावराव देख्रेब नार्जारि, बिक्रम दैमारि आरो हितेश बसुमतारीखौ हमनायखौ दुखु फोरमायथिदों बनसु आफादा आरो बेबायदि खालामनायजों सुबुं खुंथाय हादराव संबिजिरनि मोन्थायखौ सिफायनाय जादों। लोगोसे लिगेल वारेन्ट गैयालासे पुलिसा गावसोरनि गोहोखौ बाहायनानै बेबायदि हमनाया थांनानै थानायनि मोन्थायखौ सिफायनाय जादों होननानै बुंथियो बनसुनिफ्राय। मा जाहोननि थाखाय दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनखौ हमदों बेखौ मिथिनो थाखाय पुलिस थानायावबो थांनो होआखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा आरो आयेन बेरेखायै थांनानै बिथांमोनखौ हमनायनि हेंथायै हेबियास कर्पास रिट पेटिशननि गेजेरजों आयेननि राहा लानो गोनां जागोन होननानै बुंथियो बनसुनिफ्राय। लोगोसे रायजो राजाफोरखौबो सांग्रांथि होनानै बुंथियो दि प्रशासना आयेन बेरेखायै हमोबा लोगो लोगो उखिल हमनानै हाइकर्टआव पेटिशन होनो नांगौ। मानोना 2017 मायथाइयाव सुप्रिम कर्टआव बिथोन होखानाय बायदिब्ला आयेन बेरेखायै प्रशासना सोरखौबा हमोबा प्रशासननि हेंथायैबो राहा लानाय जागोन होननानै बिथोन होखानाय दङ। बोराय बैसोनि दावराव देख्रेब नार्जारिखौ आयेन बेरेखायै हमनानै हाराहास्ति खालामनाया जोबोद लाजिथाव होननानै बुंथिदों बनसुनिफ्राय आरो बेफोरनि थाखाय रायजो राजाफ्रा सांग्रां जानो नांगोन। लोगोसे बेफोरनि हेंथायै राव होनो नांगोन होननानैबो बुंथियो बनसु आफादनिफ्राय। मानोना दिनै बिथांमोनखौ हमदों, गाबोन गुबुन बर' नखरखौबो बेबायदिनो हमगोन होननानै बुंथियो बनसु आफादनिफ्राय। नोंथांनाबो माब्लाबाफोर मटर साइकेल खावजादों नामा? माब्लाबाफोर मटर साइकेल खावजादोंब्ला बरपेटा सदर थानायाव खौरां लानो हागोन। गंसे नङा, गंनै नङा, गं 39 खावनाय मटर साइकेलखौ बोखांनो हादों बरपेटा पुलिसा आरो मटर साइकेल खावनायनि दायाव 7 सिखावखौ हमनो हादों। बे खावनायाव सेकेन्ड हेन्ड बाइक डिलारनिबो आखाइ थानायनि सन्देह खालामदों बरपेटा पुलिसा। खावनाय मटर साइकेलखौ बायलाय फानलाय खालामनायाव आखाइ थानायनि सन्देह खालामदों आरो मटर साइकेलनि नंखाय रेजिस्ट्रेशन खालामनायनिबो राहा दं सिखावफोरनियाव, जायनि गेजेरजों खावनाय मटर साइकेलफोरखौ सिखावफोरा सरासनस्रा सुबुंफोरनो गोरलैयैनो फाननो हायो। आरो बेबायदिनो भारतनि गुबुन गुबुन रायजोआव खावनाय मटर साइकेलफोरखौ फानहरोमोन सिखावफोरा। बरपेटा पुलिसा दा मटर साइकेल खावग्रा मोनसे गेदेर गेंखौ हमनायजों लोगोसे गं 39 मटर साइकेलखौ हमनो हाबाय। हमनानै लाबोनाय मटर साइकेलजों आबुं जादों बरपेटा सदर थानाया, जायनि थाखाय बरपेटा सदर थानाया गंसे मटर साइकेलनि श'रुम बायदि महर लादों आरो मटर साइकेल गोमाजानाय सुबुंफोराबो गाव गावनि मटर साइकेलफोरा दंबायबायो नामा बेखौ बरपेटा सदर थानायाव थांनानै नागिरहैदों। लावखार ओंखाम जानो थांनायाव गेदेर खैफोद। लावखार ओंखाम जाग्रा थिलिनिफ्राय न' फारसे फैफिननायावनो लामानि जाब्रबथाय, जायजों सानैनि जिउ खहा आरो साबाया
गाज्रियैनो जोखोम लामानिफ्राय 100 मिटार गाहायाव गलांदों गंसे गारिया जायनि जाहोनाव सानैनि जिउ खहा जादों बे जाथाया करिमगन्जआव जादों लावखार ओंखाम जाखांनायनि उनाव टाटा मेजिक ट्राकजों न' फारसे फैबाय थानायावनो साथासुङा पाहारनिफ्राय गारिया 100 मिटार गाहायाव गोग्लैलांदों जायजों सानैनि जिउ खहा जादों आरो साबाया गाज्रियैनो जोखोम जादों बेनि अनगायैबो सा11आबो जोखोम जादों जिउ गोमानाय सानैनि मादाव सासेया 16 बोसोर बैसोनि आफ्तार हुसैन आरो गुबुन सासेया 25 बोसोर बैसोनि बिश्वजित लहार गारिया 100 मिटार गाहायाव गलांनायनि उनावनो खाथि खालानि सुबुंफोरा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै गोथौ हाखराव गलांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरदों फोरोंगिरिनि सायाव गुलि गावनाय जाथाय नाथाय बे खेबाव 6 बोसोर बैसोनि उन्दै हौवासा गथ'आनो गावनि फोरोंगिरिनि सायाव गुलिखौ गावदों इउएसनि भार्जिनियायाव थानाय रिच नेक एलिमेन्टारि स्कुलाव जादों बे गुलि गावनाय जाथाया 6 बोसोरनि हौवासा फरायसायानो गावनि 30 बोसोर बैसोनि फोरोंगिरिनि सायाव गुलिखौ गावदों गुलि गावजानायनि उनाव फोरोंगिरिया गोब्राबै जोखोम जादोंमोनब्लाबो दा एसे मोजाङाव फैबाय होननानै रिपर्टआव मोननाय जादों जायनाखि गुलि गावग्राया उन्दै बैसोनि बेनिखायनो बेफोर हाथियारा उन्दै गथ'नि आखायाव माबोरै फैखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो गुलि गावग्राया उन्दै गथ' जानायलाय बे केसखौ माबोरै लांनांगौ बेनि सायावबो पुलिसा नायबिजिरगासिनोसो दं होननानै फोरमायथिदों लोगोसे पुलिसा खावलायहरबावदों दि नखरनि बिगोमाफोरा जाहाथे गावसोरनि हाथियारखौ उन्दै गथ'फोरनि एबा फिसाफोरनि सिगाङाव दिन्थिया बेनि थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों